खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बाक्सायाव नंखाय डक्टर हमदों नंखाय डक्टरा आइजोफोरखौ गोरोन्थि फाहामथाय होनानै उनाव गथ' जोनोम होनो हायै खालामबोदों नंखाय डक्टरनि मुङा समीर कुमार रयआ गुबैयै सोनाब बंग मालदा जिल्ला आलिपुर गामिनिमोन उनाव सासे आइजोजों जुलि खालामनानै बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय गबर्धना पुलिस थानानि सिङाव थानाय जाखलि बिलाव डक्टर एस.के. रय मुङै नंखाय फाहामथाय होबोगासिनो दंमोन डक्टर एस.के. रयआ गंसे फार्मासि फसंनानै सासे एम.बी.बी.एस. डक्टर महरै फाहामथाय होबोगासिनो दंमोन आरो गावखौ सासे गायनोकलजिस्ट आरो मेडिसिन स्पेशियलिस्ट होननानै सिनायथि होयोमोन पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला समीर कुमार रयआ आइजोफोरखौ गोरोन्थि फाहामथाय होनानै इयुनाव गथ' जोनोम होनो हायै खालामनानै होयोमोन बेनि अनगायैबो आइजोफोरजों गाज्रि सोमोन्दो लाखिनो खाबु लायोमोन बेफोर गासै जाथायनि सायाव पुलिसनो खौरां होग्रा अमल सरकारनि बिसिजोंबो गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि अजद होदों अमल सरकार बिथाङा अमल सरकारा अजद होनायनि सायाव बिथा खालामनानैनो नंखाय डक्टरखौ दा पुलिसा हमबाय लोगोसे नंखाय डक्टरनि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे अपारेशन खालामनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौबो पुलिसा जब्द खालामबाय गोलाव सम महाजोताव कंग्रेस आरो एआइडिएफ राजखान्थि हान्जाया जयै थानानै बिसायख'थि गेलेबोनायनि उनाव दा मोननै हान्जानि गेजेराव गावनाया फैसिगोन कंग्रेस दोलोआ एआइडिएफजों एलायन्स जानायखौ एंगारनो थांखि लाबाय महाजोतनिफ्राय एआइडिएफ दोलोखौ उदां खालामनानै होनो थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया अल इन्डिया कंग्रेस कमिटि एआइसिसि निसिम जोबथा गनायथिनि थाखाय लाइजाम दैथायहरबाय एआइडिएफजों एलायन्स फोजोबनायखौ लानानै कंग्रेसनि गागि दैदेनगिरि रकिबुल हुसैन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला एआइडिएफ दोलोआ अपेनलि बिजेपि दोलोखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बाखनायनाय आरो कंग्रेस दोलोनि सावगारिखौ गाज्रि खालामनायनि थाखायनो एआइडिएफजों लोगो महरै थाला होननानै फोरमायथिदों गुबुन फारसेथिं एआइडिएफजों सोमोन्दो एंगारनायनि सायाव एआइडिएफनि मानकाचारनि एमएलए आरो गाहाय नेहाथारि आमिनुल इस्लाम बिथाङा फोरमायथिदों दि कंग्रेसनि एआइडिएफजों एलायन्स सिफायनो नागिरनायनि थांखिया गोरोन्थि जादों मानोना बिजेपि दोलोनि बेरेखा जुजिनो थाखायनो एआइडिएफ आरो कंग्रेस जयै एलायन्स जादोंमोन नाथाय दा बिजेपि दोलोआ अखिल गगैखौ बाहायनानै एआइडिएफ आरो कंग्रेसनि सोमोन्दोखौ सिफाय होबाय बेयो बिजेपिनि देरहासारनाय आरो कंग्रेसनि जेननायसो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे बेफोर गासैखौबो कंग्रेस दोलोनि सिङाव थानाय बिजेपिनि एजेन्ट दैदेनगिरिफोरनि थाखायनो जादों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो एआइडिएफनि थाखाय आरोबाव मोनसे गाज्रि खौरां भबानिपुर विधानसभा बियाबनि एआइडिएफनि एमएलए फनिधर तालुकदार बिथाङाबो एआइडिएफखौ एंगारबाय आरो दिनै बिजेपि दोलोआव जइन जानो हागौ रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबि बिथांमोननि उदांनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनथाय होनो फैगौ 8 सेप्तेम्बराव मोनसे हाबाफारि लानाय जादों बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय बारग' एनडिबिफोरनि उदांनि थाखाय सोमावसारफिननो गोनां जानाया लाजिनांथाव होननानै फोरमायथिदों अदालगुरि जिल्ला बारग' एनडिबि इउनाइटेड फरामनि आफादगिरि दि हारिमु बिथाङा बुंथिदों दि सोरबा जुदि नासयजायोब्ला सोबख' जायोब्ला गादब जायोब्लासो सोमावसारफिननो गोनां जायो थिग बेबायदिनो बर'फोराबो दा बे समाव नासयजादों पलिटिकेलि गुबुन हारिजों नासयजादों बिटिआरआव राजखान्थियारि खुंथायखौ खावसेखौ गुबुन हारिनि सुबुंफोरासो रंजानाय लागासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो दि हारिमु बिथाङा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव सागानगिरि रन्जन दैमारि बिथां उदां जायाखै बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोराबो उदां जायाखै आरो रिहेबिलिटेसननि थाखाय लिस्ट जमा होदोंब्लाबो सोरखारनि फारसेनिफ्राय भेरिफाइ खालामनाया सम मथे जायाखै आरो बेबायदिनो उन जालांगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो बेफोर गासैखौबो लानानै मिडियानि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों आरो मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों सरकारखौ खावलायबोगासिनो दङ अब्लाबो सरकारा बेनि सायाव गोसो होआखै बेनि थाखायनो 8 सेप्तेम्बराव अदालगुरि जिल्लानि नलबारि गेलेग्रा फोथाराव होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथिबावो बिथाङा बिटिआर गोरोबथानि सायाव बिथाङा बुंथिदों दि गोबाङानो साननो हागौ बिटिआर गोरोबथाजों गोबां मोनदों नाथाय जेसेबां मोनदों बांसिनसो लांफिनजादों जेरै गामि दानख'नायनि खोथा दङ बिटिसिनि गोहोखौ डिसिनो होबाय बिटिसिनि मोन 16 गोनां डिपार्टमेन्टखौ डिसिनि आखायाव होदों जायनि थाखाय बिटिसिनि एक्सन प्लानखौ डिसिआसो लायो आरो थिखाखौबो डिसिआसो होयो होननानै फोरमायथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव चिफ डिपुटि चिफ स्पिकार गासैनोबो केबिनेट मिनिस्टारनि रेंक होनाय जायोमोन आरो इएमफोरनो स्टेट मिनिस्टारनि रेंक होनाय जायोमोन दा बेखौबो डिपुटि चिफ स्पिकार आरो इएमफोरनो होला होननानै फोरमायथिबावो बिथाङा
WPTनि मिनिस्टारखौबो सिगांनिफ्रायनो बर'फ्रा मोनबोदोंमोन बेखौबो दा मोननो हायासै BTRआव गरखा एबा नेपालिफोरखौ रैखाथियै थानो मोन्थाय होबाय बेनि अनगायैबो BTR गोरोबथायाव दंमोन सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम नाथाय सोरखारा होबाय सेपारेट डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस बेयावबो माखासे सुबुङा अमा सिथारलायनानै रंजादों होननानै फोरमायथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि गुबुना जि बुङो बेखौनो नंगौ सानजोबोब्ला जानाय नङा सासे गोरों सुबुं बायदि साननो नांगोन होननानै फोरमायथिबावो BTCखौ सामलायनो थाखाय WPTनि बिफानखौ सिगाङाव उरखावगोरा ब्रह्म बिथांनो होनाय जादोंमोन बेखौबो बोखारनानै डक्टर रनोज बिथांनोसो होनाय जादों WPT बिफाननि मन्थ्रि बिबानखौ बर'फोरा मोनफुंनो हायियाव दा बे समाव ST सार्टिफिकेट मोननायावबो जेंना नुजाथिदों होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे बर'फोरखौ फोजोबस्रांनो सोलो खालामदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा गोरोन्थिया सोरनि बबेनिफ्राय जागायजेननानै बबेसिम सौफैखो दासान्दि ससियेल मिडियायाव जाबाय थानाय गेमस्रि जेम्स आरो लावदुमनि दावराव दावसिखौ लानानै लावदुम अदेबानि मनिन बर'नि खेंफोरथि दासान्दि ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थानायखौ लानानै लावदुमा जेम्सनि सायाव अजद होदोंदि थांखांनाय बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों एरखांबाय थानाया थिग जायाखै होननानै लोगोसे फोरमायथिबावदोंदि लावदुम आरो गेमस्रिनि सोमोन्दोखौ लानानै नखराव जेबो हेंथा गैया आरो बिथांमोनहा सानैबो बे सोमोन्दोखौ लानानै गोजोन बिथांमोननि सोमोन्दोनि गेजेराव जेम्सआ हाबखावफैनो जेबो मोन्थाय गैया होननानैबो फोरमायथिबावो लावदुमा गुबुन फारसेथिं रायजो राजाफ्रा गेमस्रिखौ गल्ड डिगार एबा रां जाख्ल'नो थाखाय सोमोन्दो लाखिग्रा बायदि बायदि होननानै बुंनायनि सायाव लावदुमा बुंथिदोंदि जायनाखि उननि समाव गेमस्रिया बिथांनि बिसि जाखागोन बेनि थाखायसो बिथाङा रांखौ गेमस्रिनो होयो बेराफारसे गेमस्रियाबो इउटुबनि गेजेरजों रां आरजिनायनि लामा दंखायो लावदुमनि बिदा बाबुल कुमार बर' बिथाङाबो जेम्सनि सायाव अजद होनानै बुंथिदोंदि थांखांनाय बाथ्राखौ एरखांबाय थायोब्ला नखरनिफोराबो दुखु मोनो आरो उननि समाव बेबायदि एरखांबाय थायोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों जेम्सखौ आफगानिस्तान हादराव तालिबान उदखारिफोरनि गुलि गावनानै रंजानायनि सम US सेन्ट्रेल कामान्डारनि गाहाय जेनेरेल केनेथ मेकेन्जी बिथाङा आफगानिस्तान हादरनिफ्राय US फर्सखौ गासैखौबो इउनाइटेड स्टेट्ससिम लांफिनजोबनायनि थाखाय फोसावनानै होनायनि उनावनो आफगानिस्तान हादरा आबुङै उदांस्रि मोनबाय होननानै रंजादों तालिबान उदखारिफोरा गोजोननायखौ गुलि गावनानै आरो रंजानाय फोरबोआव गावग्रा बम गावनानै गावसोरनि गोसोनि रंजानायखौ फोरमायथिदों मख'नो गोनांदि थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो आफगानिस्तान हादरखौ रैखाथि होनो थाखाय US फर्सफोरा आफगानिस्तान हादराव दंमोन US फर्सखौ US गभर्नमेन्टआ लासै हादर फारसे लांफिननायनि उनावनो तालिबान उदखारिफोराबो लासैनो आफगानिस्तानखौ दखल खालामफैदोंमोन आरो बेबायदिनो गासैखौबो लासैनो दखल खालामनानै लानो हादों उदखारिफोरा आफगानिस्तानाव आद्रा थानाय US फर्सजों लोगोसे USनि सुबुंफोर आरो आफगानिस्ताननि सुबुंफोर जाय हादर एंगारनानै थांनो गोसो बिथांमोनखौ US फारसे रैखा खालामनानै लांनाय हाबाफारिया थुंगेबाय काबुलनि हामिद कारजाई इन्टारनेशनेल एयारपर्टआव US फर्सनि एयारक्राफ्ट C-17नि गेजेरजों मिलिटारि मिशनखौ फोजोबबाय आरो बे मिशनखौ फोजोबनाय लोगो लोगोनो आफगानिस्तान हादरा आबुङै उदां जाबाय होननानै तालिबान उदखारिफोरा रंजादों जुलियाव आलासि महरै नुजाथिफैनो खावलायहरसेयावबो नुजाथिफैनो हायियाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननो होनो गोनां जादों 17,520 राङै खोनाफेरै जाथाय नङासै हौवा गोदान डग साइमन्स आरो हिन्जाव गोदान मेगजी सानैया शिकाग'निमोन आरो बिसोरो गावसोरनि गोथार जुलिनि रिसेपसनखौ जामाइकानि रयेल्टन नेग्रिल रिजर्टआव डेस्टिनेशन वेडिं एबा गुबुन हादराव गोबां रां खरसा खालामनानै जुलि रिसेपसनखौ खुंदोंमोन जेराव टेबोल मोनसेयाव सासे आलासिनि जानाय लोंनायनि बेसेना $120 सानैब्ला $240 अदेबानि भारतनि बेसेनाव 17,520 रां हौवा गोदाना फोरमायथिनाय बायदिब्ला जुलियाव नुजाथिफैनो थाखाय आलासिफोरखौ खनले खावलायहरनाय जादोंमोन आरो आलासिफोराबो जुलियाव फैनो खोथा होदोंमोन नाथाय खोथा होनानै जोबथा समाव जेबो खौरां हरालासे गोथार जुलियाव नुजाथिफैयाखैमोन जायनि थाखाय जानाय लोंनाय बुकिं खालामखानाय ओरैनो खहा जादोंमोन आरो बेफोर रांखौ हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना ओरैनो होनो गोनां जादों बेनिखायनो जायफोर जुलिनि रिसेपसनाव नुजाथिफैनो हायाखैमोन बिथांमोननिसिम मोनसे बिल दैथायहरनानै सासेयाव 8,760 राङै हरनो थाखाय खावलायहरदों आरो बे रांखौ दान मोनसेनि गेजेरावनो हरनो थाखायबो खावलायहरदों लोगोसे मा जाहोननि थाखाय आलासिफोरनाव रां बिफिननो गोनां जाखो बेनि जाहोनखौबो फोरमायथिनानै होदों हौवा गोदाना
गसाइगाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ नोगोद 1 कौटि रांनिबो बांसिन जागोन होननानै मिथिहोदों। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै गसाइगाव पुलिसनि मोनसे दोलोआ 31 नं राजा लामायाव आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोलाव थानाय श्रीरामपुर नाका चेकिंआव सिग्रोमबाय थानाय समावनो गंसे ट्राक गारियाव गोख्रोङै सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमनो हानाय सुबुंखौ त्रिपुरानि थागिबि होननानै सिनायथि होदों। हमनो मोननाय गान्जाया गासै 50 पेकेटसो जागौमोन आरो गान्जानि बेसेनाबो 1 कौटिनि बांसिन जागौमोन होननानैबो गसाइगाव पुलिसा फोरमायथिनानै होदों। लोगोसे बेफोर हमनो मोननाय गान्जाखौ त्रिपुरानिफ्राय बिहार फारसे लांनो नाजादोंमोन होननानैबो पुलिस बिफाना मिथिहोदों। कृष्णनि जोनोम जायगा मथुरायाव जौ आरो बेदर फाननायखौ बन्द फोसावबाय। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा बेखौ फोसावनानै होदों। श्री कृष्ण जन्माष्टमीयाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बेखौ फोसावनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिदों दि थांनाय 2017 मायथाइयाव सुबुंफोरा नागिरनाय बायदियै मथुरा एबा बृन्दाबन नोगोरखौ लानानै नोगोर निगम दानाय जादोंमोन। बेनि उनावनो बे जायगाखौ गोथार तीर्थ महरै फोसावनाय जादोंमोन। सुबुंफोरा नागिरदोंमोन दि बे गोथार जायगायाव जौ आरो बेदर फाननाया बन्द जानांगौ होननानै। थिग बेबायदिनो बे जायगायाव जौ आरो बेदर फाननायखौ बन्द फोसावनानै होबाय इउपिनि गिबि मन्थ्रि बिथाङा। जायफोर बिथांमोनहा बेदर आरो जौ फाननाय बेफोरबायदि खामानि मावनानै दंमोन बिसोरखौ गाइखेर फाननो हानाय दखान लुनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो इउपिनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।